बेलासिनि गोजोननाय जासिहरबाय बयनिसिमबो आंनि लाइफआव बरायनानै लाबाय ओमफ्राय बरायनानै जानायजों लोगोसे आङो दखानावहाय दसेखिनि साहा लोंदों आरो सिंग्रा जादों दा फैदो बयबो लोगोफोर आंजों लोगोसे दं जसेफ नार्जारि ओमफ्राय लोगोसे दङ लसेफ नार्जारि अफिसियेल लसेफ बिथाङा गावदांदां मोजां नायनो मोजां समायना स' बिउटिफुल बय गावदांदां बिउटिफुल बय फैनो हागोन लोगोफोर थारमाने मबाइलनि कभार बख'नायाव ओरैबायदि बोलो नांखायो बेनो नै आंनि मबाइला डेन्जार आरो बिनि मबाइला फैदो दस्थ' दा बेबायदि आरो ना मबाइला बेनो नै लायोबा नै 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 मा नामथाय नोंसोर नायसाय जा ओरैसो देखायनांगौदां बिलाइ आइफन गोदानै बारानि मा खांग्रांगोन बे सम फैबाय दा माथो मोदानखो ओरैलाय माबा बेन्जामिन बिटिवाइनो हेल' आदा मिनिया नुदों नों हरदो गोजोननाय थाबाय आरो नैबे मिनिया ब्रादारनि आं थारमाने चेनेलाव फैनायनि थाखाय आं थारमाने जानायाव बेस्थ'खाय एसे ओरैहाय दोनथ'थ'दों मबाइलखौ र' माने ओमफ्राय जोंना ओरै लाइक हरबाय गोजोननाय थाबाय जोंना गोजोननाय थाबाय मिनिया ब्रादारनि लाइभआव फैनायनि थाखाय बाय बाय थसै माने कमेन्ट सिंग्रा जादों आरो ओमफ्राय साहा लोंनो एसे डिस्टार्ब मोनो नालाय जानायावहाय रायज्लायनो बेनिखायनो कमेन्ट खालामलायहरदो लोगोफोर दै माने आङो मिनिया ब्र'नि जानानैहाय दसे नोंथांमोनजों कुइसन एन्सारखौ माने फिननाय हरनोसै आरो औ एसे रायज्लायथ' औ नांथ'वा आंनो सानमोदा फैबाय नै ओरै असे दा हरला दे नांले है खोमसि जायो साहा दखानाव फैदो लोगोफोर फैदो 70 जनल' माथो लाइकनो साबसिबो खालामा कमेन्ट खालामहरदो आरो दे फै दे फै जायफ्रा जोंनि ब्रादार मिनियानि चेनेलाव हाबफैबाय ओरैबायदि हां मोनलायि कमेन्ट खालामहरदो आरो बेन्जामिन बिटिवाइ मा ओंख्रि जाखांखो होनो मा ओंख्रि जायामोन एसे खोन्थाहरदो जानाया सबायजों अमा आथिं आंबो बिथांमोनावनो जादों बोरैबा जानाय टाइमाव ग्रोब लोगो मोनफैदों ओमफ्राय सबाय आरो अमा आथिं ओमफ्राय लोगोसे प्लास मा होनो बैयो गाजर ओमफ्राय बिन्स हानायनि ओमफ्राय बेजों लोगोसे ओमफ्राय माबा बानलु बाथोनबाव ओरैबायदि गोथाव आंबो अमा आथिंजों सबाय मोनजायैया आं बोसोरबासो जाबायमोन आरो बेबायदि बेन्जामिन बिटिवाइ ए नुबाय आरो थेंकिउसै थेंकिउ गोजोननाय थाबाय बेन्जामिन बिटिवाइ ब्र' नोंथांनिसिम आंनि लाइफआव फैनानै कमेन्ट खालामनायनि थाखाय रोजा रोजा आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोसो इसिंनिफ्राय एकदमबारे गोजोननायखौ नोंथांनिसिम हरबाय फंबाय बेनो गोजोननाया आंनि थाखाय दा जाय बिथांमोना फैदों नोंथांमोना कमेन्ट खालाम मा जायगानिफ्राय फैदों एसे मिथिनो मोना बेबायदि आरोना अबेनिफ्राय बे मादै मोसानाया बावबाय आंखौ फंबायसो जागोन नों आदा फंबायसो जागोन नोङो फंबाय आस्सा दे बेबायदिनो फोरमायना लाहरनांगौ गुफुर नङाब्ला माने मिथिनो थाङा नालाय लादोंबुरि स्मिनिया बेबायदि आरोना आदा मानासि खाथियाव नुदों दे फंबाय दे मोजांलै फंबाय बे नोंनि लाबोनाय लाइफआव लोगोसे फैनायनि आंबो थाखाय बिराद मोजां मोनदों फैबाव दे माथो रावबो फैया सिंग्रा थरसे जानोसै साहानि बदल मानसिफ्रालाय फै दे 50 जनल' फैदों हनै दाबो
80점. 80전 जाबाय दे फै 22,815 जन साबसक्राइबार दं आंनि इउटुब चेनेलाव बेनो Kanda bisa ada. 22,815 इउटुब चेनेलाव साबसक्राइबार आंना गैला आरके RK आरके Rasnis of FF Apa lah? Apa kata dia? Dia hujung sana. ओमफ्राय खान यो होनदों माबा नेपालिसो नामा मा होनदों यो होनदों अ क्योहो Korke video. म मा होनदों जानदायना हो मलाई नेपाली कुरा आलि आलि जान्छ जान्दैछ Amilai Nepali Banda so. हामीलाई नेपाली कुरा भन्नु सक्दैन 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 आलि आलि बाथमा जान्दैछु खान्ची हिरो ना भाइ हिरो बोल्नु अहिले ठिकै छ राम्रो म पनि पाउँछ होला अहिले म लाइफमा आएको थियो तिमीलाई Gereng mata. यस्तै पनि म धन्यवाद दिन्छु दिन्छु अहिले अहिले नमस्ते नमस्ते हजुर Ya. हुजुर माने Biar sana mah. nggak हुजुर माने मा Iya. मा नै हुजुर माने मा नै जायो बुजिबाय ने हुजुर भनेको मा मलाई बर' लेंगुवेजमा मा बाथ'आथ' लामा जाहैबाय बाथौफोरनि लामा आन्दायसु आवदायसु बाथौफोरनि आन्दायसु उल्था बाथौ फेरि आन्दायसु औरै लामानिफ्राय फैदों होननाय जाबाय रा आदसा बाथौ आखौ थियावनो लामा लामा फैदों होननाय जाहैबाय आरो अके कमेन्ट खालामहरदो आरो दे लोगोफोर माने बेबायदिनो नोंथांमोनजों इन्टारेस्ट रायलायनोसै आरो दसे औ इन्टारेस्टिं मिनिया ब्रादारनि चेनेलाव बुमसे खाथि जुनिमो सारुत जुगि मिनावे लायनाय आरो मा भाषा जाखैयो माने गंगारायो माने ओमफ्राय Kongrewa bujibakan nang. मा होननाय जादों बेयो जाहैबाय माने मोनसे फोथारावहाय सानैजों गोदना गोबानानै मोसाहैनि थो होननाय जायोरा बुमसे खाथि जुनिमो सारुत जुगि मिनावे होननाय जाहैबाय आरो गेजार गोरोंथ' नोङो Enggak nang. कापामचु होननाया माने गोजोन्थों होननाय जायो आरोखि कापामचु होननाया ओमफ्राय कमेन्ट खालामहरदो ने कापामचु होननाया माने भुटानिस माने गोजोन्थों होननाय जायो आरो कापामचु आइए दोस्तों आइए कमेन्ट करो कमेंट करो थोड़ा बात करना चाहता हूँ आप लोगों से आप लोगों से जल्दी आ जाओ ना मेरा लाइव गोसो नोंनि उरा इदिखौल' बाना उखायो माखासे कपिराइट फैगोनलै नि लाइफआ Sosial apa ya? फैद' मलाइसा सिया खान्दायसु नामा मलाइसिया खानसु ओमफ्राय एमबि सामथाइ एमबि सामथाइ अबेनि आदा मोनहा होनदों Sirangni Donpur. चिरां जिल्ला Lokal चिरां dong naman. आमटेका एरियानि जों फंबाय चिरां जिल्ला नै बिसोर जाहैबाय आमटेका एरिया आं जाहैबाय खैला मैला एरिया जों आमटेका जायो अ नोंसिनिबो खैला मैला खैला मैला अ खैला मैलानि जों Ikan mila itu manusia. खैला मैलानिखायनो मैला गग्ल' संनांलायखादों नै नुनायद्रा बेसेबां साफानै फैदो दे लोगोफोर ना एसे थाब फैदो लाइफआव गोजोननाय थाबाय मिनिया ब्र'नि जानानै नैबे मिनिया ब्र'नि लाइभआव कमेन्ट हरनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा गोजोननाय नैबे मिनिया ब्र'नि ओमफ्राय आंनि लाइफआव जाय फैदों जसेफ नार्जारि इउटुब चेनेल दं
बेखौ एसे थांनानै फल' खालामहै सापर्ट खालाम ओमफ्राय जोंना नुबाय नै एमबि सामथाया मोजां मोजां आदा नुदों आरो औ थेंक इउ सै औ जों खैला मैलानि गोजा फंबाय खैला मैलानि आंनिया खैला मैला बाजारनि एसे खोला ओमफ्राय नै बिसोरनो जाबाय खैला मैलानि साहा माने जों इदिनो समाय गथे ज' लोगो लालायनानै दखानाव साहा लोंबाय थायो आरो साहा मासाव लोंदों आरो नै गाज्रि दामोन अनलि मासाव खेबसेयाखौ जों लोगो लालायबाय थायो आरोना लायो डेफिनेटलि ओमफ्राय साहा लोंनायजों लोगोसे नोंथांमोनजों दसे औ नुजाफैनो दसे होननानैहाय रायलायनो होननानै फैबाय फैनाय जाबाय आरो आं बारा गोबाव गैले मेघालयनि मैसो सौलायग्रा जायगाखौ आं दिन्थिहैसिगोन मेघालयनि मैसो सौलायग्रा जायगाखौहाय नोंथांमोनाथ' नुवाखै आं थांसिगोन आरो मा दिनला सौलायहैलाय बुधबार ना बिस्थिबार दिनाव बिदियाव सौलायहैयो आरो देन्जारखा हिटखा बेन्जामिन बिटिवाइ जागोन आदा नुदों आरो माने मेघालयनि माखासे भिउफोरखौ आङो देखायहैगोन आरोना जायगाफोरखौहाय माबायदि थासारियाव दं दायो जोंनि गोबां बर' मानसिफोर दङ मेघालयआवबो लारंबाय टु ओरै सालाङावबो आङो थांगोन आं गोदो गिदिंनानै फैजोबखानाय जायगा बेफोरो दा बेफोरबायदि जायगाफ्रावहाय आङो दिन्थिहैगोन आरो सामब्राम जायाखै आं सामब्रामखौ जाखाया सामब्राम जाला आंनि मेगना एसे डिस्टार्ब जायो एसे फानि अलाय जायो आरो फानि अलाय सुखुदिया सामब्राम खायले दे कमेन्ट खालामहरदो जायफोर कमेन्ट लाइक खालामदोरा खालामफैया दे लोगोफोर साबाल'सोलाय होनायलाय माबो आं इदिखानो दिखार नांगारोलै लाइकखौनो होनोहाय ओमफ्राय फैनानै ओरैनो दागालांदो साबस्क्राइब खालामखा आंनि चेनेलाव फैनानै अननानै ओरैनो थांफिननो नाङा साबस्क्राइब खालामा माथिं लाइकआथ' सासे खालामखायाखै नै जिर' दहाय बाटोन 15 जन जाफिनबाय हनै साबायाव 10 जन बारायलायबाय खेबसेनो दे कमेन्ट खालाम दे कमेन्ट खालाम ओमफ्राय लाइकबो खालाम दे दहाय 100 जन बायदि जाबायमोन माखासे तामिलखौ नुनानैहाय एसे आन्दायदों जानो हागौ गोनो गोथो दाख्लैयो जोंनि बे माबायाव राङिजरा सभायावहाय फैदोंमोन सारआ ओमफ्राय बेजों सभायाव फैनायजों लोगोसे आङो बिथांजों फटक लादों फटक लानायखाय आङो बेखौनो होदों आरो दा दिनैहाय जों ज' लोगो नांनानैसो जोङो रायज्लायदों लाइभआव जाय मानसिजों आं माबा तामिलाव होदों बे मानसिया दा गैया बेखौथ' जों मोनबाय थाया नालाय सासे जोंनि बर' हारिनि दैदेनगिरि मानसिखौ मोनबाय थाया बेबायदि आरो कमेन्ट फैबावबाय नामा जोंना एमबि सामथाय हरबाय आरो जागोन आदा आं साबसक्राइब खालाम बाय खाबाय खाबाय थेंक औ इउ सै थेंक इउ फंबाय थेंक इउ जोबोद गोजोननाय थाबाय नोंनिसिम आं अराय सम आंनियावबो थांनानै खालामहैदो औ आंनिया जाहैबाय औ जसेफ नार्जारि माने जोंनि भिडिअ'फोरावहाय बांद्राय फाल्थु भिडिअ'फोरखौ नुनाय नङा जों एकदम इम्परटेन्ट भिडिअ'फोरखौ लाबोयो मालाबानि समाव गैथाराला जोङो मोसानाय मुसुरनायबो लाबोयो आरो आंना बे चेनेलावहाय माने फेसबुक पेजबो दङ आंना मिनियायानोखा फेसबुक पेजआबो बेयावबो थाबना नायनो हागोन बांसिन आङो मोसानाय हगारो फेसबुक पेजआव ओमफ्राय बिदिनो मोनफा मोननै नुखावगोन आरो माखासे माबा भिडिअ'फोरखौहाय ओमफ्राय बांसिनानो जोंना निउस टाइपसो चेनेला ओमफ्राय मालाबा समाव निउस टाइप भिडिअ'खौ मोनसनबायाब्ला जों मोसानायफोरबो एसे मोजां मोसानायफोरखौहाय नायजाथाव मोसानायफोरखौ होनानै होयो आरो दा बेनो जोंनि चेनेला खिन्थु बांद्राय फाल्थु भिडिअ'फोरखौ नुनाय नङा आरो जोंनि चेनेलावहाय बेबायदिनो माखासे जानाय लोंनाय केपासिटि भिडिअ'फोरबो थायो नै बेफोरखौ जों मालाबाबो आपल'ड होआ बिदिनो आरो दे फैदो दे लोगोफोर दे फैदो कमेन्ट खालामलायदो ने कमेन्ट खालामलायदो दान्दिसे थाबावनायसै आं 10 मिनिटसो लाइभआव ओमफ्राय बन्द' खालामसिगोन आंना बेटारियाबो खम जाबाय नालाय बिदि
Nadi nadi gumale khimri sake thorale bahauji ke sunu munu sawake khadole thale Thoke mokhe khehena shadi karab kehena kalagi goyare haire silimre morjona thaho na jabe Ay lah makan lah lah. मा गान जाखो ब्र इयो biyo sadri साद्रि au वाव sadri gana gau gau satham loslai hunai laimau soर सोर दंथाय बे साथामा कमेन्ट खालामलाय आंनि लाइफआव लास्ट टु फार्स्ट टु लास्ट बे साथामा सोर कमेन्ट खालामलाय ब्र फंबायमोन सनाफोर आंनि सनाफोर बे साथाम दङ हनै साथामा सोर सोर कमेन्ट खालामलाय हनै अ आंबो नुदों आरो बिना जोंना दे दे बिनामिन बिटिवाइआ आंबो नुदों इलाय बेबो दङ दे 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 मोजां आंनि लाइफआव नायबाय थानायनि थाखाय आरो सानैया सोरबाव साथाम दङ नालाय दे बेन्जामिन फंबायाथ' आंबो दं नुबाय BDC ओमफ्राय conference गोख्रों सानैया सोरबाव साबा फैफिनबाय साबा फैफिनबाय साबा जाफिनबाय सोर सोर कमेन्ट खालामलाय आगैमोन सनाफोर सानैल'सैलाय नै थांफिनलायबाय फैब्रबनानैल' थाङो जोंनिया हाग्रामा सारजोंसो रायज्लायदों सानो होनदां फैब्रबनानैल' गुरब्लानोलायनानै थाङो ओंखायनो तामिलाव आंबो हाग्रामा सारनिखौसो होदों दाख्लै माबा कनफारेन्स ओइ सभायावहाय राङिजरा सभायावहाय फैदोंमोन बिथाङा बेवहाय आं फट' लादों ओंखायनो तामिल होदों बेखौल' नायब्रबफैयो ना मासै लाइट हरबाय दे हर दे मोजां सासेल'थारसै नै जसेफ नार्जारि हेलौ ओइ ब्र'आबो नायगासिनो दंखायो नै बेनो आंनि चेनेल ले बेनो जसेफ नार्जारि माने आं मिनियानि ब्रादार मिनियानि भिडिअखौ नायनानैहाय कमेन्ट हरनाय जाबाय आरो बेबायदि दा माबानो हागोन थांनानै नायनो हागोन जसेफ नार्जारि इउटुब चेनेलखौबो जसेफ नार्जारि हेलौ होनदों आंनि माबायावहाय लाइफआव दा नैबे जसेफ नार्जारियानो आरो इउटुब चेनेला बेना फैदो गोख्रै रायजोफोर दसेखिनि लाइफआव फैबाव दे 5 मिनिट थांबाय आरो 5 मिनिटल'सै 5 मिनिट दोनबावनोसै आं साथाम फैफिनबाय नै नायनाय मानि कमेन्ट खालाम दे एसे सासेल'सै सासेल' नायबाय आंनि लाइफआव दा बयबो कमेन्ट खालामहरदो सापर्ट खालामदो मिनिया ब्र'नि चेनेलखौ बेन्जामिन बिटिवाइ लाइक थेंक इउ फंबाय लाइट होनायनि थाखाय थेंक इउ दे नोंनिसिमथ' आं रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय एकदम नोंथांखौ माब्लाबाबो बावनाय नङा आङो जेब्लासिम आंनि लाइफ स्टाइला थाबाय थागोन अब्लासिम नोंथांनिसिम आंनि गोजोननाया थाबाय थागोन आरो नोंथाङा गोजानावब्लाबो आंनि गोसोजों खाथियावनो आं नोंखौ मा बेलाय आयौ फैसा मोनबाय बेन्जामिन फंबाय नोंथाङा गोजानावब्लाबो आं नोंनिसिम खाथियावनो थाबाय थागोन आरोना आंनि गोसोआ बेबायदि बिथाङा लाइभ होजेननायनिफ्राय दासिमबो दङ बिथाङा बिराद सापर्ट खालामबाय आरो गोजोननाय थाबाय ने लाइट बिथांनिसिम होजेननायनिफ्राय लाइटबो होबाय आरो जाय बिथांमोना लाइट होआखै लाइट होनानै गालां अननानै प्लिज जाय नोंथांमोना फैदों लाइट हो आरो साबस्क्राइब खालामाखैला खालामलां दा आङो लाइभखौ दोनथ'नाय जासिगोन आरोना लोगोफोर थेंक इउ बाय बाय गाज्रि दा मोनसे ओरै माबा माबि दामबाय मानो होनब्ला जोंना एसे माबा फैयो नालाय प्रब्लेम जायो आं दोनथ'नायसै दे बाय बाय बे